आलासि जानो थांसै जोंहा लोगोफोर बिनानाव लाहानावहा। ओमफ्राय नै माबा अराङावहा मेथाइ लादों आरोना। ओमफ्राय नै इथिंजाय आइ दङ, इथिं माइनाव दङ। मोजां ज' मानो थांथारदोंलाय? ओइ नै दाउआ बेयाव। आंखौनो उनाव सोनो नांबाय। नाङा। दिंखियावहा थुयो ए बेखौ फुथारखाया होमबा दाउखौ। लोङो दाउखौलाय बिराद नाया। दाउनाया मा मा थांबाय थानोसै ए बे दाउखौसो दाउखौ नै बिमाया दाउ मासे लाखादों आरोना ओजों बिनानाव लानावहा संना जाहैनो थाखाय। ओमफ्राय ओजोंबो बोरमा बेदर आरि रेडि खालामखादों बिस्रा, थेवबो न'निफ्राय दाउ मासे लाखाबाय आरो बिमाया फिसाजोखौ अननानै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो सफैबाय। ओमफ्राय आं नै बिथिंजाय संनो थाखाय जायगायाव दंफैयो आरोना। ओमफ्राय बिस्रा नै जि मोजां संग्रा बानायनानै लादों गय बारि सिङावनो। ओमफ्राय बेयावहा आङो दायो दाउ बेदरखौ संसिगोन आरोना लोगोफोर। जि मोजां खालामना लादों। ओमफ्राय न'आ बिथिंजाय आरोना। ओमफ्राय बे खाथियावनो गय बारि सिङावहा संनायखौ जि मोजां बानायना लादों मालाय। नै गय बिफांबो फुलि फिसा फिसा गायनानै दोनदों आरोना। ओमफ्राय जि मोजां मोनदों आंहा बेयावहा संबाय थानोसै। ओमफ्राय दा दाउखौ गोदाग्रोनो नागिरदों आरोना बिमाया, दाउ सिथारनो थाखाय रेडि खालामदों। नै जानोसै जे गोथावनो जानोसै दिनै दाउ गोदानाया जागौमानि। ओमफ्राय आं बिसानि बारि फिसायावहा नायफैबाय, नै जि मोजां आलुबो गायदों बिस्रा। ओमफ्राय आलु एसे गायदों। ओमफ्राय बेखौनो आं एसे नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै फैबाय। ओमफ्राय नै बिथिंजाय लाइ एसे, लाफा एसे, आलु ओमफ्राय हालदै बायदिसिना गायदों आरोना। नै बारि फिसायावनो माने माहाय माहाय गायो, बारा मानसिबो गैया नालाय, फेमिलि फिसा। ओमफ्राय बिथिंजाय दुब्लिबो दङ, दुब्लिया खाथियावनो। ओमफ्राय जि मोजां नै आं मोजां मोनदों आरोना बेबायदि खेथि खालामनायखाय लोगोफोर। आलु आरि गायदों। ओमफ्राय नै बिथिंजाय गय फुलिबो गायदों, बिबारबो दङ, जि मोजां। ओमफ्राय आंहा बेखौनो एसे नायथिंनो फैबाय दाउ गोदानाया जागौमानि। ओमफ्राय नै जों बेसेबांबा गोबावनि उनावहा दिनैसो फैदों आरो, बोसोरसेयानो जासिगौमोन। ओमफ्राय बिराद मोजां मोनदों फैनानै। ओमफ्राय नै बिथिंजाय गय बारि आरो बिथिंजाय दुब्लि, ओमफ्राय नै बिथिंजाय गावसानि बारि बागान। ओमफ्राय नै बिथिंजाय बिराद मोजां फुख्रिबो दङ, बारबो नाङो, बिराद मोजां लोगोफोर। नायनानै फैनानै गोजोननाय मोनदों, मोजां मोनदों आरोना। बेबायदि मोजां बिदि बारबो फैबाय थायो नै, स्रो स्रो बार, गोजांलायनायसो मोनबाय आङो। ओमफ्राय लोगोफोर गोबाव मानि जाबायमोन, आगोल फैदोंमोन, ओमफ्राय बोसोरसेयानो जाबाय खोमा। ओमफ्राय दिनैसो फैफिनबाय आरोना लोगोफ्रा। बियो निन मा बियो एन्जर, एन्जर बाबा, एन्जर। एन्जरलै। मामा एन्जर ना एन्जर। नांगौ ना सेसा? लांसिन' जाहानाव, लांसिन' न' लांसिन'। दाउ बेदर सं नै लोगोफोर, बिनानाव लाहानाव आलासि जानो फैदोंना। ओमफ्राय नै दाउ बेदर संगासिनो दङ आंहा। बिसा जि मोजांनो नै गय बारि गेजेरावसो मालाय अगदाब बानायनानै दोनदों आरोना। ओमफ्राय आंहा जि संनो मोजां मोनखादों, मोनसिगोनानो लोगोफोर। ओमफ्राय गेसावबो संदों आरोना। ओमफ्राय आं बे लकेल दाउखौ माने अरदाबाव संनो लुबैनानै संबाय आरो। नैबे गय बारियावहा जि मोजांखा मोनदों लोगोफोर संनो, बिदि संबाय आरो, मोनसिगोन दसे खोबना होबावनोसै। आरोबावनो।